फुसका जानोसै नै आंना माबा माबि होनो सनालिना जेबो होआखै आरोना ससा जागासिनोबा मालाबा हास्लाबावला नैबे रस बोरैबा दुरबल मोनथारदों नै मेगनखौ बायलं बायलं नोंना बुनाय बादिनो मैया ओरैबादि लेट जादों मेला बेरायहैनानै आरोना ओमफ्राय आखाया नायदो थास' आथिं सायनानै जानोसै जानो लुबैदों आरोना खर'फ्रासो स्रां मोनदोंसो साननानै बेखौनो होनसां आब'मोनबो गैया न'आव क'क्राझारावसो थांदों आलासिफ्रा गोखैया दंना आसोला मोनदा बे रसखौ होआखै गोरानफोरनिफ्राय नैबे रस दंना बेखौ दा लोंनोसै आरोना एसे स्रां मोननायनि गोखैनो होमबासो एसे देहाफोरखौ स्रां मोनसिगोन दुरबल मोनथारदों लोमजानो ओंखारनानै जागोसो देखायबाय थाला दंबावोसो फाथोखौ